हरनि 10था जायोबा बिसिना हजोंहाय 5था जायो 5था जाबाय 5था जाबा बिमाया होनबाय आरोखि लास्ट वार्निं ओंखारबावबाय खोनासं फिसा नोङो लास्ट वार्निं होयो नों आंनि होनायखौ हाबा लायोबा नोंनि बे फैसाया गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो आंनि चेनेलनिफ्राय फिन खेब बरायनाय लाबाय नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा जाहाथे आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय जाहाथे नोंथाङा आंनि गोदान गोदान भिडिअ फैबा नोंथाङा सिगांग्रो नुग्रोयो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय भिडिअआ एसे गोलाव जागोन लोगोफोर भिडिअखौ जाहाथे दाननानै नायनो नाङा फार्स्टनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय आं मैया दाखालिनिफ्राय बे साननैयाव जोंहा सासे आब' फैसालि ब्रह्म होननाय आब'आ जाहाथे सिगाङावनो अलरेडि हाबा जाखानायमोन बिहा फिसाजो सानै आरो हौवाबो दंमोन बियो जाहाथे गुबुन नर्थ इस्ट नङा आसाम नङा आमेरिकानि इउ एस होननाय जायगानि सासे सेंग्राजों गोसो थोलायनानै मोजां मोनलायनानै दा इउ एस होननाय जायगायाव दंहैयो आमेरिकानि जाहाथे बेनि सायाव आं फंनैसो सावरायनो होनना फैदों थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हरनि 10था जायोबा बिसिना हजोंहाय 5था जायो 5था जाबाय 5था जाबा बिमाया होनबाय आरोखि लास्ट वार्निं ओंखारबावबाय खोनासं फिसा नोङो लास्ट वार्निं होयो नों आंनि होनायखौ हाबा लायोबा नोंनि बे फैसाया जेबो नङा आं हेलौ होनबानो फैजोबो होनबाय आरोखि गावथ' बेंक मेनेजारखा नालाय बिमाया बिनि फैसाखौ लकाराव बिमाया सोनानै दोनजोबो आरो ओमफ्राय दाना अबाव मा सिमां नुदोंमोन न' हा बायनो फैसा हरनो सेस गावसो डिस्ट्रय मिथिबाय डिस्ट्रय जिर' जाजोब्बाय दाना मा खालामनो ना आंखौ गाबै गाबै बुंबाय आं नोंनि बिना आंना रावबो गैला जाबाय आरोखि गाबै गाबै बुंहरबाय आं ममजों थानो हाला आं ममा आंखौ जिर' खालामजोब्बाय जाबाय आरोखि आंनो जेबो नांला आं नोंखौल' नांगौ जाहैबाय आरोखि आं थांगासिनो नर्थ इस्टआव जाहैबाय आं क'क्राझार थांगासिनो दं नोंसिनि नर्थ इस्ट क'क्राझाराव दाना बियो बिदि होनबाय दाना आं मा खालामनो दे आयौ आं बोरै लाबोनो हागोन दे आंनि फिसाइ गोनाङाव सानबाय आं बेखौ हौवाखौ आं बोरै लाबोनो हानो दे आयौ आंहा गिनाय फैबाय आरो मोजां मोनदों गावथ' बिदि खालामनाया नै दाना नोंदाया आंनि मेसेज लिरनायखौ नुजोब्बाय बेजों मेसेज लिरनाय मा सोरजों मा मेसेज गेलेबाय थाखो सोर हौवाजों मेसेज गेलेबाय थाखो होननानै मेसेजखौ नायबाय दाना मेसेज गेलेयोसो गेलेया आंहा मोदै गजोब्बाय मिथिबाय गाबलाबायबाय थाबाय बिनि माबा जानायखौ गाबलाबायबाय ओमफ्राय सोरजों गाबलायलायनाय मा एथ'ग्राम मानि सिरियास मेसेज गेलेखो ना नोंनि गोसो थोनायनि बयफ्रेन्ड होननानै बोराय बुरि नांलायलायबाय जोंहा दाना बिदिलै बिफा बिदि जादों बिदि आंनि लोगोआ बिदि जादों होनना बुंबाय आं बियो नर्थ इस्टआव फैनानै बिदि बिजनेस मावफैनो नागिरदोंमोन मादोंमोन होननानै डिटेल्स खिथाजोब्बाय दाना बोराय बुरि थरखा थरखि जोंहा थैनोसै नांलायलायनाय जाबाय न'खराव जोंहा हर सान फुंनि 5थासिम नांलायलायनाय जोंहाबो अखा थंब्लेद नांलायलायबाय मानो बेबायदि आं थानानै आरो मानो बेबायदि लाबावनांगौ मानांगौ दाना आं मा होनबावनो आंबो जेबो मोनथिया बिफा आं जेबो मोनथिला आं मा खालामबावनो आं मा जाबावनो बियो आंनि थाखाय बेबायदि डिस्ट्रय खालामनानै होजोब्बायनो मा खालामजाजोब्बायनो होनना बुंबाय दाना बियो नै बेखौथ' बे अखानायै बे थांबाय नेक्स्ट देयाव दाना बियो बे हौवाजों रायलायनोसै ब्रा मिथिबाय नैबे आं दा खारनानै फैनाय हौवाजों रायलायनोसै इउ एसनि हौवाजों नों दा माबायावनो गैया इण्डियाआवनो गैला इउ एस आवसो मोनहैबाय ओमफ्राय नै खोनासं दाना मा जाबाय मिथिबायना ओमफ्राय बेजों रायलायहरबा होनबाय थि बोरायजों ओमफ्राय दाना होनबाय आरोखि नों सोर जाहरबाय बेयो इंलिसनि रायलायहरबाय बिफाया आं बिदि माबानानै सोर बेहाबो इंलिसनि रायलायहरबाय इंलिसनि हिन्दी थांबाय थाङै दाना मा जाहैयो ओरैबायदि नांलायलायबाय सानैजों नांलायलायनानै होनबाय नों मानो आंनि न'खरखौ बेबायदि सिफायनो नागिरदों मादों नों सोर नों मानो बेबायदि खालामनो नागिरदों होननानै आं नोंनि हिनजावखौ आं जोबोद मोजां मोनो आं बिनि बिना आं थांनानै थानो हाला आं फाग्ला जासिगोन जाबाय आरोखि आं नोंनि हिनजावखौ हाबा लानोसै नोंसोर सानैजों डिसकास खालामलायलाय जाबाय आरोखि डाइरेक्ट होनहरबाय बेहा लाजबो रोङा राजा गैयानो बिदि बिहरबाय नों आंनि हिनजावखौ नों नोंनि हिनजावखौ होनो हानाय गोहो दंना गैया बिदि आरोखि
आं नोंनि हिनजावखौ आं मोजां मोनो आं 5 मान्थनि उनाव थांगासिनो दं जाहरबाय आरो बियो आं 5 मान्थनि उनाव थांगासिनो दं नोंसोर सानैजों डिसकास खालामलाय नोंसोरो जाबाय आरोखि ओमफ्राय दाना मा 5 मान्थ दानो फैनानै लांफै जाबाय दानो फैनानै लांफै आंनि हिनजावखौ आं राजि जाबाय आंना फिसाया दाना मा खालामबावनो आयै सानबाय आं बिसिनायावनो थानानै आं बोरैबा टेनसन आं गाबलाबायगासिनोसै आं मा जाबावनांगौ आं नोंदाखौबो गारनो हाया आरो मार जाबावनांगौ आरो बेहाबो आंनि थाखाय डिस्ट्रय जाबाय आं मा खालामबावनांगौ आं थारमाने नाव गंनैयावनो आगान होनाय बायदि जाबाय आं मोनथिबाय डेस्ट्रयबा जामारगोन ना जामाराखै नोंखौ थगायसो हरदोंसोमोन नों मिथिखायो बैयो जादों ओमफ्राय दाना ओरैबायदि जाबाय मा खालामबावनो ना नोंजों आंजों नांलायलायनायानो जोबनो थांला जोंहा नोंदाजों नोंजों आंजों नांलायनाय जाबाय थाबाय ओमफ्राय बियो जोङो नैबे हिर' आंना बिथाङा होहरबाय से रागा सानैजों मा राहा होननानै रायलायहरबाय बिदिनो रायलायखांनानै दाना आं होनहरबाय आरोखि नोंदाया होनबाय लांदो आं हगारनानै होबाय माथो खालामबावनो लादो जाबाय आरोखि बेनो हगारना होबाय आरो आं डाइभर्स खालामसै नों लांदो जाहैबाय आरो लांफैदो नों माला लांफैदो जाबाय आरो आं नेगोन जाबाय आरो आंथ' जेबो मोनथिला होनबाय आरोखि आंखौथ' सिन्था दाखालामसै नोंसोर माला लांदो जाबाय आरोखि दानानै नोंदाया न'खौ फाननोसैलै बाल आंनि बे जोंनि न'खौ फाननोसै आं नोंनो 50% फैसा हरनांगौबा आं माखौ हरनो जाहैबाय आरोखि ओमफ्राय दाना होनबाय आं आयै आंथ' नाङा होनबाय आं 50% आं नाङा होनबाय आं जेबो नाङा न'बो नाङा दखानाबो आंनि नामाव आं दखानखौबो नोंनो होजोबलांगोन रयेल एनफिल्ड बायदों नोङो बेखौबो होजोबलांगोन आं जेबो नाङा आं खालि आखाइजों थांगोन होनबाय आं दा ओमफ्राय नै बिदियाव बियो मा जाहैबाय डाइभर्स होनोसै ओमफ्राय दाना आंहा डाइभर्सखौबो होजानो बाबाय आं डाइभर्सखौनो लानो गोसो गैया आरो नोंदाजों मोनथिबाय आं गोसोआनो गैया आं डाइभर्स होनो गोसो गैया बिदि आरोखि ओमफ्राय जर जबस्ति आं नोंजों थानो हाला आं डाइभर्स होनोसै होननानै दाना नोंदाया होनबाय आं दाना मा होनो आं सानफ्रामबो दाबो ओंखाम जानो रोंलाय आं बोरै डाइभर्स होनांगौ नोंसोरखौ गारनानै बोरै थांनो मानो जाबाय आरोखि आं बोरै थांनो फिसा साननायखौ गारनानै मानानै बिदि जाबाय आरोखि दा मा जाबायना ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय दा मा खालामबावनो नों जुदि डाइभर्स खालामाबा बे हौवाखौ गारनांगोन जाबाय बे हौवायाबो आंनि बिना थानो हाला दाना आंहा बिसिनि बिना आं बोरै थानो बिदि आंहाबो ओरै जानानै दं गाबनानैनो सेस आरो आं डाइभर्स होनो हाया बिफा र' डाइभर्स होथ'लाबायनो नाङा जाबाय आरोखि ओमफ्राय दाना बिब' बिनानावमोनखौ लेंहरजोब्बाय जोंनि न'खरनि मानसिखौ रबिबार समाव आरोखि दाना लेंहरनानै 1 मास सिगां आरोखि लेंहरनानै रायलायबाय आगोल डाइभर्स होआबा बे हौवाखौ गारनांगोन जाबाय आरोखि दाना होनबाय आं गारगोन जाबाय आङो थारमाने न' बां फानजोबनो नागिरबाय नालाय बुद्धिथ' खालामनांगोन ना दाना आं न'खौ फानहोआ आं जेबो न'खौ फानहोआ आंनि सनानि संसार न'खौ आं फानहोआ बिदि आरो आं लुनाय न'खौ आं फानहोआ ओमफ्राय दाना आं होनबाय मा खालामबावबा बेबायदिया डाइभर्स खोथाया जोबगोन सानबाय आं दा बे हौवाखौबो गारनो हाला आंहा डिस्ट्रय जाबाय नालाय बेबो गाबै गाबै बुंहरो आं नर्थ थांगासिनो दं आं नोंनि बिना थानो हाला आं मा खालामबावनो बियो गाबो ओरैबो न'खरा दावराव मा खालामबावगोन असान्थि आं नों नोंनि न'खरखौ रानख्रेबजोबलायबाय बासायग्रोबानो जायोमोन बेहालाय बेलेग हिनजावबाबो मोनगौमोन उनाव बे गैला बे डिस्ट्रय जाजोब्बाय आंनि थाखाय बे हिनजावखौनो लाला फाग्ला बायदि जालाबायबाय माबानानै बोरैबा जाबाय थारमाने रियेल लाभ जाहैबाय नालाय बेबायदि जाथाया दिनैल' नङा लोगोफोर गोबां बोसोरनिफ्रायनो जाफ्लेबाय दं जोंहा दा नै बेनि गेजेरावनो जोंहा फैसालि ब्रह्म होननाय आब'आ अलरेडि हाबा जाखांखानायमोन बिहा हौवा दं लोगोसेनो फिसाजो सानै दं बेबायदि बैसोआवबा आरो बिथांजोआ मा खालामदो आमेरिकानि US होननाय जायगानि सासे सेंग्राजों जाहाथे मैया दाखालि गोसो थोलायनानै दोनखारलांदो होनना बुंदो आरो बियो मा बुंबावदों फनाव जोंहा ब्रादार MJ बिथांजों कल रेकर्डिंआव रायलायनाय गासिबो बाथ्राफोरखौथ' लोगोफ्रा खोनाजोबखाबाय जानांगौ जाहाथे नोंथांमोना खोनानानै बुजिखाबाय जानांगौ आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों